दाय गोथाव ओंख्रि जानो लुगैनाया बरबादसो जाबाय औब्रा न'नि दिंखिया ओंख्रि पटल ओंख्रि दालि रुनाय बेफोरखौ जायै जायै बाबायमोन आंबो मोनजागोन होननानै थांबाय नय आं हले लोमजाहांसो मोनबाय दै अमा बेदर मोनजायैनि दा मा खालामबावनांगौ जाखो दे फैसा खांनानै बायनोसै फुवासेबाबो ना मा बुङो फैसालाय गैद्राय नङा दंनायालाय दङमोन आंनावबो एसे नोंनावलाय बेसेथो दं बोम्र' आंनाव 15 रां दं 15 नोंनावलाय बेसेबांथो दं आंनाव जरेद जरेद 9 थाखा दं आरो दाय नोंनाव 50 थाखासो दं सानदोंमोनलां दाय फैसाखौ गायना दोनदों र' आङो थायथ'वाखै बिबारानो बारथ'वाखै हाय बुरबेक ओइ सानथला खाफालजिला नोंनावलाय बेसेबां दं देगावा ओइ मा उन्दुबाय दंलै हराव बहा मा खालामहैयामोनलै हो फेसाफोरबायदि हराव सिखारना दङमोन नामा सानाव उन्दुनाय ओइ सानथला ए सिखारबावाखैलै र'लै नोंखो जानाय लोंनायावबा सिगां बाहागो लागोन दाबा फैसा खांनो नागिरनायखौ थेनथाब लाना दं बे नुबाय बेनि आखलखौ मैदेरनि सुन्नायखौ बख'नानै फानहरजोबबाय आं मिथिबाय ओमफ्राय बेदर जानो गोसो दंना गैया बुं सोर जाम्बा गलायालाय बेदर जानो लुगैया जानांगौ जाखो अमा बेदर दाउ बेदर हांसो बेदर मैसो बेदर सिमाङाव नुगासिनोमोन आं जानो लुगैदोंबाथ' देगावा दिहुन देगावा आंनाव बारा गैयालै बेसेबां दं बेखौनो हर थाइनै दं थाइनै जागोन ना थाइनैया थाइनैल'थार ओरैनो सारादुआव थांनानै मोनबोखो नों बे फैसा थाइनैखौ हा पाक्का सारादुआव खनखांना मोननाय फैसासो बियो औब्रा नों थिगखौनो बुजिदों नङाबालाय आंलाय बहाथो फैसा मोनोब्रा दाखालि सारादुआव मराखामाव थांनानै बे थाइनैखौनो खननानै लाना फैदों आं गैया गथ'फोरासो जि नारा नाथा खनोब्रा फैसाखौ जेने थेने थाइनैल' मोनबोदों ओमफ्राय मा फैसा खनखांनायलाय बुजियासै आंबो खनखांनो थांगोन आइ टाउननि मानसिफोरालाय बहाथो मिन्थिनोबा नों बम्ब्र' सारादु माने मुराखाम आरो खारजो माने डिस्ट्रिक्ट लानानै डिस्ट्रिक्ट बेलेग बेलेग बुंनाय जायो आरोना स' बे सारादुखौ फाथिनाय जायो माने फालिनाय जायो जाय थैदों बिथांनि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोन मोनहैथों होननानै बे धोरोमखौ फालिनाय जायो मिथिबाय स' बेयाव माइरंजों लोगोसे फैसा थाइसे थाइनै गारनानै होयो स' बे फाग्ला सन्थलाया बेखौ थाइनैल' मोनबोबायनो आंबो मिथियो आं ओरैनो सोंफ्लानायानो नों बेसेबां गियान दं बेखौ नायदोंमोनब्रा अमा राजा दा नोंसोरबो रोंलालां ओइ सन्थला हर थाइनैबाबो बेदरा दरसेखौ मोनजागोनलै सन्थला मोनामसुनो आन्था मोनजाबाबो जायोलै जायखिया लोमजानायनिफ्राय बारग'बानो जाबाय आंबो अमा बेदर मोनजाबा लोमजायो वालै दंफाव नै अमा गुमदों आं बेसेबांबो अमा गन्द्रायाव सोबाय थानो होननानै ओरैनो बाहेरायाव दिहुनना लाना फैदोंमोन आं दंबाव बिदियाव समायखायो नोंखौ अमा गुमनाय अमा आदार होनाय ओइ अमा राजा दाउदै गला खुगा जिला नोंलाय मायावथो सोलियोहाय हा मा सोलियो नों मालाय सिख्लाफोरखौ एदावग्रा मालाय हिनजावफोरखौ एदावग्रा इनिफ्राय मानसिफोरजों बुजाग्रा बिदियावसो समायो नोंखौ मानसिफोरजों बुजानायावसो बा बिराद हाजोआवदों माथो नोंसोरो हा बिराद हाजोआवदों आहाय अमा राजा लाजिबायबो नामा दुमफाव लोदो बुसाव नोंखौसो लाजिगोन मानोबा नों आंखौ लोदो बुसाव होनदोंना र' दुमफाव आंखौ जोबाय नों खुगायाव जि फैयो बेखौनो मानोथो बाहायो नों अमा राजा हिनजाव मानसिजों बुजानाय माने सुवा सुथि नांनाय दाथ' फोरासेसो खाथिनांसिगोन बायदि मोनबायलां आंखौनो होमबालाय गाइखेरजों लगायनानै दुगैथां साला एदावना लाग्रा आंखौ गावनि जाखानाय थां माथां एदावबाय थानाय माइसो लोखिसारालै बे दुमफावा आच्छा बेफोरखौ बादोलै दे फैसाया बेसेबां जाखो बेसेबां जानोखायनो सन्थलाया थाइनै होबाय नों 15 थाखा होबाय आं 9 थाखा होबाय 9 10 11 26 टाका जाएगा 26 टाका 26 जाए 26 पता है आपने बाप को मत सिखा स्कूल आओ है मैथमेटिक्स मास्टर को उल्टा सानखान्थि फोरोंना फैदों आं बेदोखौ बायनोसै सन्थला खाफाल जिला थाइनैल' फैसा होफ्लानानै बेहासो आथुर माखौबा थोङो होमबालाय बेदरा सेरसेयाव बेसेबांलै 360 टाका ओइ अमा बेफारि सनानि दाम खिन्थादोंना हिरानि डायमन्डनि दाम खिन्थादोंब्रा हो मोजाङै बुंबा बुंलै बायनोबा बाय बायाबा था अमानि दाम बारायनायखौ मिथिगोन ना मानसिलाय थुदो बेलेग दखानाव सोंहैनि दखानाव रावबो गैयालै माथो खावदोलै सन्थला सिथासे मित्र
मा नांगौ नोंसिनलाय अमा नांगौ नामा लाफै नै बिराद मोजां मेजेम मोदोम देसि अमा बाबुमोन आबौ मदिसो माथोलाय दिल्लीयाव थानो गारनानै जोंनि आसामावलाय मा मोनफैदोलाय मित्र खोनानो मोनदों आसामाव माथो अमानि बिजनेसआ गोबां सोलिगासिनो दंनो बेनिखायनो आंबो आसामाव अमानि बिजनेस मावनो फैदों मानसियालाय हापानि बेमारसो दङ नामालाय मा नांथालै आच्छा बिदिबा नोंनि मासियाव सोर जिरायगोन दा सोरनो होनानै फैखो नोंनि जायगाखौ प्रमद आरो हाग्रामाजों बिसोर सानैजों सोर देरहायो बिसोर सानैनो हगारना होबोबाय आं दा गावसोर सानैजों सोर देरहालायो बेनो जिरायगोन मासियाव दे मित्र अमा बेदरखौल' बेसे लांनो बेखौल' बुंदो बेफोरो उनाव जाबाय थागोन सोर जिरायो सोर जिराया आच्छा बारु थाइबानि लारु सेरसेयाव बेसेबां मित्रफोर बारा गोबां नङा 360 मित्रफोर 360 मासे दाम होनोब्रा नोंथ' एसे माहाजोन बेफारि हिसाबै एसे खम लादोब्रा मित्रफोर बेफारि खालामनायाव धोनि गोरिबखौ नाया खालि नायो मुलाम्फा माजों बेसेबां मुलाम्फा मोनगोन खालि बेखौल' नायो मित्रफोर दे होमबालाय 26 थाखानि बेदरखौनो हरबानो जाबाय बेसेबां मोनो 26 थाखानिल' बेदर आं दिल्लीनिफ्राय फालांगि खालामफैदों अमानि नोंसोर आरो बाहाय 26 थाखानि बेदर बायनानै आंनि फालांगिखौ नोंसोरो डुबायनो सानदोंना दैयाव जल्दि ओंखारलांसै बेनिफ्राय नङाबा दानो सिखायनो दानख्लाबना हरजोबो नोंसोरखौ नंगौना नङालाय मानसियालाय 26 थाखानि बेदर लांनो फैग्रा आंनि बिजनेसखौ गाज्रि खालामना दोन बिसोरो जोंनि बेदर जानो लुगैनाया सिमावनो थांसिगोन नामाब्रा आंबो बिराद बेदर जानो लुगैदोंमोनलै लोमजांसो मोनबाय आंथ' बेनोथ'लै बेदर मोनजायाबा दिनै उन्दुनोनो हानाय नंला बायदि मोनबाय आं र' बेदर जाथारगोन जों दिनै जेरैखि जाया खायदा बोराय मोनबाय आं दे थाब बुं मोनजानोल'सो नांथारगौ आच्छा नंमारगौथ' मोनजानोल' नांथारगौथ' ना लेव नों खालि बुंल' ना मा खायदा बोराय दहै दुमफाव अमा बोना लांनाय नुदोंना नुवाखै नोंसोरो नुदों बेनो अमाखौनो बोना लायनोसै आं गैयालै बेयाव बिदि होनबाय थागोन नामा नोंबो अमा बेदर जानो लुगैदों आंबो अमा बेदर जानो लुगैदों मिथिबाय स' बेनिखायनो जेबो साना थौ खावहैनोसै मोनजानोल'सो नांगौ उन सिगां सानलाय साननांला मिथिबाय थौदो माबार